हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कुलार टिउसन सेन्टार टिउसनावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय जों दायो बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4निनो मेथ्सनि माखासे कुइसनफोरनि सायाव सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जुदि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोनाहाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो बेजों लोगोसे जायफोराहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै ना बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेवहाय दङ फार्स्ट कुइसनावहाय गाहायनि बबे अनजिमाफोरनि बर्ग रोदाया रानजोबथा The square root of which of the following numbers is rational? माने बेवहाय बबेयो रेशनेल नाम्बार ना माने बबेयो माने बबेनि बर्ग रोदायाहाय रेशनेल नाम्बार बेखौहाय जोङो दिहुननांगौ रानजोबथा अनजिमा ना होमबा जों बेवहाय नाय अपसनाव नुदों जोङो 7 रुटखौहाय बर्ग रोदा दिहुननांगौबा जोङो रुट 7आहाय मा मोनसे रानजोबथाय बियो ना बेहा जेबो बर्ग रोदा गैया 13खौ नाय 13नि हा बर्ग रोदा गैया बिसोर मोनफा मोनफा मा रोदा अनजिमा गोजा बेवहायबो नाय 0.05 दङ बेखौनो जोङो मा हमना लाबाय साप'ज 5 बायाबोथ' बर्ग रोदा गैया बेबो मोनसे रोदा अनजिमा ना बिसोरहा मा गैया मा होनो रोदा अनजिमा बर्ग रोदा गैया बिसोर होमबा जोङो मिथिबाय जे ओरैनो जों मिथिखायो बिसोर इरेशनेल नाम्बार ना इरेशनेल नाम्बार बिसोरोहाय माने रानजोबथाय बिसोरो रुट 37आबो रानजोबथायो रुट 13आबो रानजोबथायो आरो रुट 15आबो मा रानजोबथायो होमबा जोङो बेवहाय नाय दानिया मा मोनगोन जों बेवहाय 1.96 रुट 1.96 नियावहाय नाय 1नि बर्गआवहाय नाय आगदानिफ्राय जोङो मा खालामगोन लानानै जों जेब्ला जोङो बिनि बर्ग रोदा दिहुनगोन ना ओरैहाय दशमिकनि आगसिथिं मोनसे अनजिमा दं बेवहाय मा जागोन 1नि बर्ग रोदाया माने माखौ जोङो 1आवहाय ना बे मा जागोन 1आनो जागोन पइन्ट होनानै पइन्ट दानियावहाय 96 दं माखौ जोङो स्कुवेर खालामबा मुंसेयावहाय 6 मोनगोन जोङो 4 आरो 2खौ स्कुवेर खालामबा मुंसेयावहाय 6 मोनगोन जोंना बेवहाय मा जागोन 1.4 जागोन होमबा बेवहाय 1.96 नि बर्ग रोदाया 1.4 मोनसे मा रानजोबथा अनजिमा बेखायनो बियाहाय मा जागोन अपसन नम्बर बियाहाय कारेक्ट एन्साराहाय 1.96 नि बर्ग रोदाया मा मोनसे रानजोबथा अनजिमा सरि 1.94 ना सरि 1.96 आनो 1.96 नि मा होनदोंमोन बेवहाय 1.96 नि 14 ना 1.4 बियाहाय मोनसे रानजोबथा नालाय बेबो मा जागोन रानजोबथा नेक्स्टआव दं 100 दानख' 99 बेनिफ्राय डिग्रिया मा दङ 0 सानजाब 100 नाय बेवहाय मा दङ 100 दानख' बेनिफ्राय 99 बेनिफ्राय डिग्रिया बेसेबां दङ 0 दङ ना जे जोङो गोसोआव ला जे जायखिजाया अनजिमानि डिग्रिया जेब्ला 0 जायो अब्ला बिनि माना मा जागोन 1 जागोन बेवहाय 100 दानख' मा जागोन 1 ना सानजाब 100 होमबा 100निफ्राय 1 दानख'आ मा जागोन बियो 99 99जों 100खौ सानजाबा बेसेबां जागोन दानिया 99खौ सानजाबाथ' 99 0 मोननै दं नालाय 0 मोननै होमबा 9900 9900 माया जागोन अपसन नाम्बार बियाहाय 9900 हाय ना जे बेवहाय नाय बियो 1 जागोन होमबा 100निफ्राय 1 माइनास खालामबा 99 99जों जोङो 100 सानजाबा 9900 बेयो जागोन बियो ना होमबा जोंनाहाय एन्साराहाय अपसन नाम्बार बियाहाय नेक्स्टआव दङ गाहायनि बबे अनजिमाफोरा 3जों रानजायो which of the following numbers is divisible by 3 माने 3जों रानजायो बबे अनजिमाया जोङोथ' बेखौहाय राननानै नायजोबलायनो हाया ना जोङो बेखौहाय राननानै राननानै जुदि नायजोबलायोबा जोंहा मा जागोन गोबाव सम थाङो आरो जों मिथिखायो जे 3जों माबायदि अनजिमाया रानजायो बेवहाय थानाय सानजिमाफोरखौ मा खालामनांगौ जोङो दाजाबनांगौ जुदि दाजाबनानै मोननाय अनजिमाया 3जों रानजायोबा बे अनजिमायाबो मा जागोन रानजागोन बेवहाय नाय मा दङ 2 3 2 3 8 7 9 दङ ना बेखौ जों दाजाबो बेसेबां मोनगोन जोंलाय 2जों 8जों बेसेबां जागोन बेवहाय 10 3जों 7जों मा जागोन बियो 10 10जों 20 20जों 9जों बेसेबां जागोन बियो 29 29खौ जोङो मा खालामनो हाया जोङो आरो जुदि बेखौ दाजाबबावोबा 2जों 9जों दाजाबा बेसेबां जागोन बेवहाय 11 आरो जों जुदि दाजाबबावबा दाजाबनो हाबाय जों मिथिखायो 29खौ जों 3जों राननो हाया 11खौबो 3जों राननो हाया आरो जुदि जों बानायबावोबा 1 दाजाबसे मा जागोन 2 मानेयाबोथ' रानजाखायानोसै होमबा बियो मा जाबाय रानजाया बियो ना इया नङा बियो होमबा दाना जोङो नेक्स्ट नायदोलाय जों दानिया नेक्स्टआवहाय जोंथ' बेखौ मिथिबाय नैबे रानजाया बियो ना दानिया जोङो बेखौ नायदो 2 + 3 + 1 + 7 + 5 बेबायदि लिरनानै दाजाबलायाबाबो जागोन जुदि लिरनानै दाजाबगोन बेबायदि लिरनानै दाजाबगोन ना लिरनानै दाजाबगोन अब्ला टाइमा गोबां नांथारगोन बेखायनो बेबायदि खालामनाङा एग्जामावहाय थोंजोङै दाजाबबानो जाबाय ना बेवहाय नाय 2जों 3जों 5 5जों 1जों मा जागोन बियो 6 6जों 7जों बेसेबां जागोन बेवहाय 13 13जों 5जों बेसेबां जागोन बेवहाय 18 बा 18खौ जों 3जों राननो हायो एबा जोङो जुदि आरो बेखौ दाजाबबावोबा 8जों 1जों दाजाबदो मा मोनगोन जोङो 9 9खौहाय जोङो जुदि 3जों रानोबा मा जागोन
राननो हागोन जोङो 9 खौहाय 3 जों राननो हायो होमबा जिहेतु बे अनजिमाया 3 जों रानजाबाय अब्ला नैबे मोनसे अनजिमाया मा जागोन 3 जों रानजागोन बे अनजिमाया मा जागोन 3 जों रानजागोन ना होमबा अपसन नाम्बार बि खौ जों कारेक्ट खालामबाय दाना जों बेखौ नायबावदो बिसोरखौहाय ना बेवहाय दाजाबा 1 जों 1 दाजाबा 2 2 जों 7 जों 9 9 जों 4 जों बेसेबां जागोन बियो 9 जों 4 जोंहाय 13 13 खौ जों राननो हाखायानोसै बिनिफ्राय बेखौ दाजाबदो 14 14 जों 2 जोंहाय 16 16 जों 5 जों 21 21 जों 2 जों 22 22 खौ जों राननो हाखाया ना 22 खौ जोङो राननो हाया जोङो होमबा जोंना अपसन नाम्बार बियाहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन बिया दे बिया दाना नेक्स्ट कुइसनाव दङ बेवहाय दोङो जुदि 8a नि समान 35 स्क्वायर माइनास 27 स्क्वायर a नि माना जागोन जे जोङो a नि मानखौ दिहुननांगौ बेवहाय 8a इज इक्वल टु जे जोङो थोंजोङै बानायगोन बेवहाय जे जोङो बेखौ 35 खौ स्क्वायर खालामनो नाङा जोंहा जुदि 35 खौ जुदि जों स्क्वायर खालामगोन ना जुदि 35 खौ जों मा खालामगोन मा होनो 35 खौ जेब्ला जोङो स्क्वायर खालामगोन अब्ला मा जागोन बेवहाय गोबांथार टाइम नांगोन बेना गोबांथार सम नांगोन बेखायनो जों बेखौ बानाया जे बियो मानि महराव दं x स्क्वायर माइनास y स्क्वायरनि महराव दं x स्क्वायर माइनास y स्क्वायरखौ मा लिरनाय जोङो x प्लास y इन्टु x प्लास y इन्टु x माइनास y बानायनो हागोन जों हा बानायनो हागोन जोङो x स्क्वायर माइनास y स्क्वायरखौ मा खालामनो हायो जोङो x प्लास y आरो मोनसेखौ मा खालामनो हायो जोङो x माइनास y बानायनो हायो बेवहाय नाय जिहेतु 8a दं बेवहाय ना मा जागोन खनसे प्लास खनसे माइनास खालामनांगोन बेवहाय ना खनसे प्लास खनसे माइनास होमबा 35 जों 7 जों खनसे प्लास खालामदो आरो ना बोरै बानायग्रोना लानोसै बेवहाय एग्जामावहाय थोंजोङै बानायबानो जाबाय ना खनसे प्लास खनसे माइनास दायो जों बेवहाय लिरथारनोसै एग्जामावहाय नोंसोर डाइरेक्टहाय बानायबानो जाबाय बेखौ आं लाखानोसै 8खौहाय 8आथ' रानहैगोन नालाय ना ओमफ्राय जों मोननैनि सानजाब माने दाजाबदो दानिया 5 जों 7 जों 12 ना 12 आव 1 थाबाय 3 5 6 62 इन्टु मा जागोन बेवहाय 35 निफ्राय मा खालामगोन 27 माइनास 15 निफ्राय 7 नाम्बार 8 ना होमबा 8 जों 8 केन्सेल खालामदो मा जागोन होमबा 62 जाबाय ना होमबा जोङो नैबे लाइननि मोनसेखौ लिरलायालासिनो थोंजोङै बानायनो हायो जोङो बेखौ खनसे दाजाबदो आरो बिनिफ्राय खनसे दानख'दो होमबा बेखौ मोनबाय जोङो बिनिफ्राय 8 जों 8 दानबाय मोनबाय जोङो 62 अपसन नाम्बार डियाहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन बियो ओमफ्राय नाय मोनसे आखान्थिथामनि आखान्थिफोरनि जखाया x सेन्टिमिटार x प्लास 1 सेन्टिमिटार आरो x प्लास 2 सेन्टिमिटार जुदि आखान्थिथामा खनाथि आखान्थिथाम x नि माना मा जागोन बेखौ दिहुननांगौ माने लेंथ अफ sides of a triangle are x centimeter x plus 1 centimeter and x plus 2 centimeter the value of x when triangle is right angle is जुदि आखान्थिथामा खनाथि जायोब्ला ना खनाथि आखान्थिथाम जायोब्ला जोङो x नि मानखौहाय दिहुननांगौ होमबा बेवहाय आखान्थिफोरनि जखाया x प्लास 1 आरो x प्लास 2 होनाय दं जे मोनसे खनाथि आखान्थिथाम होननाय लोगो लोगो मा जायोमोन जोंनाहाय मोनसे खनानि जखाया मा जागोन बेवहाय 90 डिग्री जागोन आरो बेवहाय लावा खान्थिया बबे जागोन नैबियो होमबा x प्लास 2 जागोन नैबेखौ जों जायखिजाया मोनसेखौ x लाबाय आरो बेखौ जों x प्लास 1 लाबाय दानिया बेवहाय नाय जे जों बेवहाय जेब्ला जोङो नायगोन थोंजोङै जोङो बेवहाय पाइथागरासनि फर्मुलाफोरखौ बाहायनानै जों बानायनो हायो ना होमबा जों बेखौ बानायालासिनो जोङो थोंजोङै नाय जोङो ट्रिप्लेट मोन्दोंमोन जोंना ट्रिप्लेटआव मा मोनदोंमोनलाय 3 4 5 बेबायदि मोन्दोंमोन 6 8 10 बेबायदि जोङो ट्रिप्लेट मोन्दोंमोन जों ना होमबा जों बेवहाय नाय जुदि अपसनखौ नायोब्ला बेवहाय मा मोनगोन जोङो बेवहाय जुदि 3 फज'योब्ला 3 प्लास 1 मा मोनगोन जों 4 3 प्लास 2 मा मोनगोन जों 5 होमबा 3 4 5 बे मोनसे ट्रिप्लेट जाखाबाय ना माबाया जागोन जोंना अपसन नाम्बार बियानो कारेक्ट एन्सारा जागोन आरो जुदि नायबावथानोब्ला जुदि माखासेखौहाय ना बेखौहाय नायबावदो जोङो 5 5 खौ होनाय लोगो लोगो 5 जागोन आरो 7 आरो बेवहाय सरि 6 आरो 7 बेबायदिथ' जों ट्रिप्लेट मोनाखै जों ना ट्रिप्लेटखौ जों गोसोआव लानो थिनखाबाय माने बेवहाय जुदि बेवहाय 5 होयोबा बेयाव 6 बेवहाय 7 जोङो 5 6 7 ट्रिप्लेट मोना आरो जुदि 6 लायोबा 6 7 आरो 8 6 7 8 ट्रिप्लेट मोनाखै जोङो 6 8 10 जो ट्रिप्लेट मोनो बेनिफ्राय जोङो जेब्ला 4 लागोन बेवहाय 4 बेवहाय 5 4 5 4 5 आरो 6 बेबायदि जोङो ट्रिप्लेट मोनाखै जोंना होमबा माया जागोन जोंनाहाय एन्साराहाय थोंजोङै जोङो बिखौ होनो हागोन बेवहाय ना थोंजोङै बिखौ आं बेखौ बे पाइथागरास एरिखौ बाहायलासै दानिहाय ना बेखौहाय बानायबाय मानो होनबा जोङो ट्रिप्लेटखौ गोसोआव लाबानो जाबाय ना दानिखाय थोंजोङै 3खौ सायख'बानो जाबाय मानो होनबा 3 बेवहाय 3 जों 1 जाजाबा 4 4 जों 2 3 जों 2 जाजाबा 5 होमबा बेवहाय 3 4 5 मोनबाय बे मोनसे ट्रिप्लेट होमबा बेनो जागोन एन्साराहाय ना नेक्स्टआव नाय
मा होनदोङो 17ab 34ab स्क्वायर बिनिफ्राय 51a स्क्वायर bनि आगोसार सानजाबगिरिया कमन फैक्टर अफ 17abc आरो 34ab स्क्वायर आरो 51a स्क्वायर b बिनि जों आगोसार माने मोनफ्रोमखौबो राननानै मोनफ्रोमनिबो सानजाबगिरि जानाय जानांगोन बेवहाय ना इयाव 17 दं अनजिमाखौ नायदो 17 दं इयाव 34 दं आरो 51 बेवहाय जों जाय दुइसिन बेखौ नाय 17 खौथ' जों 17 जों राननो हायो 34 खौ नाय राननो हाया 34 खौबो जों 17 जों राननो हायो मा थांगोन बेवहाय 2 थांगोन आरो जुदि जोङो 17 जों जोङो 15 आरो 51 खौ राननो हायो नायदो 3 हरबा मा जागोन 51 मोनगोन होमबा 17 कमन फैबाय माने 17 जों जोङो मोनथामखौबो राननो हाबाय जोंना दाना नाय बेवहाय ए बि दङ बेवहायबो इयावबो ए बि दं इयावबो ए बि दं दाना जेराव खमसिन इखौ लादो ए बि आनो इयावहाय खमसिन दं बे ए बि बेवहाय सि दङ बेवहाय सि गैया बेवहाय सि गैया मा जागोन जोंनाहाय कमनाहाय 17 ए बि सि आहाय जागोन बियो ना होमबा अपसन नाम्बार बि आहाय बेयावबो कारेक्ट एन्साराहाय 17 ए बि आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन बियो नेक्स्टआव नायदो दानिया नेक्स्टआव दङ दा भेलु अफ एक्स माने एक्सनि माना मा जागोन बेवहाय ना एक्सनि मानहा जुदि 32 नि समान नैबे स्क्वायर मोन दे 32 सरि स्क्वायर नङा पावारमोन बियो 2x जायोब्ला माने 32 नि समान 2x जायोब्ला 2 पावर x जायोब्ला एक्सनि माना जागोन बा एक्सनि माना मा जागोन बेखौ दिहुननांगौ ना होमबा जों मा मिथिनाय जुदि एक्स जोङो एक्स होमबा जों बेखौ सिफायदो जों मा मोनथियो जोङो 32 खौ जों जेब्ला सिफायगोन बिनि रोदा सानजाबगिरिखौ दिहुनगोन होमबा मा जागोन 16 बेवहाय 2 हरोबा बेसेबां जागोन बेवहाय 8 2 हरोबा 4 2 हरोबा 2 होमबा जों मा मिथियो बेवहाय 2 आ बेसेबांखो मोनबा जाबाय बियो 2 पावर 5 होमबा यावबो 2 पावर x ना एबो 2 एबो 2 होमबा याव पावर मा दङ 5 बेयाव मा दङ x होमबा x नि माना मा जागोन बेवहाय 5 जागोन माने जोङो मिथिखायो बेवहाय नाय जुदि 2 नि पावारा बेवहाय अपसनखौ नायनाबो थोंजों बानायनो हायो बेवहाय 1 जायोब्ला मा जागोन बे 2 जाखागोन 2 होयोब्ला बेवहाय x नि मानाव 2 जायोबाथ' 4 जागोन 32 मोनखाया जोङो 16 होनाय लोगो लोगो 2 16 2 2 16 थाजाबनाय लोगो लोगो बे जाहैखाया बेबो ना मा जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार डि आहाय 5 आहाय जागोन x नि भेलुआहाय ना दानिया बेवहाय नोङो जुदि मोन 40 बेसादनि फाननाय बेसेना मोन 50 बेसादनि बायनाय बेसेनजों समान खहा एबा मुलाम्फानि जौखोन्दोआ मा जागोन बेखौ दिहुननांगौ इफ द सेलिं प्राइस अफ 40 आर्टिकल्स इज इक्वल टू कस्ट प्राइस अफ 50 आर्टिकल्स द लस और गेन पार्सेन्ट इज जोङो मा खालामनांगौ खहा एबा मुलाम्फानि जौखोन्दोखौ दिहुननांगौ जोंना बेवहाय मा दोङो 40टा बेसाद 40नि माने मोन 40 बेसादनि फाननाय बेसेन बे मानिजों समान दोङो 50टा बेसादनि बायनाय बेसेन समान होमबा 40 इनटु फाननाय बेसेन माने एसपि ना नैबे एस दे 5 नङा एस बिनिफ्राय मा जागोन बेवहाय 50 इनटु मा जागोन बियो सिपि ना होमबाथ' जों सिगाङावबो बेबायदि बानायफैखाबाय एसपिखौ जोङो सिपिजों रानफैदो आरो ओरैजाय 50खौ माजों रानदो 40जों रानदो दाना एसे मोननैखौ दानदो ना दाना बेवहाय दाननाय लोगो लोगो मा थाबाय गोजौआव 5 गाहायावहाय 4 ना होमबा एसपिया मा जानानै बेवहाय 5 आरो सिपिया मा जानानै दं 4 जिहेतु एसपियाहाय बेवहाय 5 जाबाय होनबा एसपियाहाय फाननाय बेसेन ना फाननाय बेसेना बांसिन जाना दंना गैया फाननाय बेसेना जिहेतु बांसिन जादों बे मुलाम्फा जागोन दाना बेसेबां मुलाम्फा जादों बेखौ मा खालामनांगोन जोङो फाननायनिफ्राय बायनायखौ दानख'नांगोन होमबा 5 निफ्राय 4 माइनास खालामनाय लोगो लोगो बेसेबां मोनगोन जोङो 1 होमबा बियो 1 रां मुलाम्फा जाना दं बेवहाय 1 रां मुलाम्फा जाबाय ना दानिया बेसेबां रांनि सायावसो मा होनो मुलाम्फा जादों बेखौ दाना मा होनो सिपिनि सायावहाय ना दानिया जों मा खालामनांगौ जोङो जौखोन्दोखौसो दिहुननांगौ जौखोन्दो दिहुननाय फर्मुला मा जागोन बेवहाय मुलाम्फा गाहायाव मा थायो सिपिया बेसेबां 4 इनटु मा जायो 100 दानिया 4 जों 100 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 25 होमबा मा जागोन एन्साराहाय 25% बेवहाय नाय 25% मोननै दं दे आथिखालावहाय जों मालाबा मा होनो हागौ जोङो 25 मोननाय लोगो बेखौ होफ्लांनो हागौ बेवहाय नायो लस आरो इयो गेन जों मा होनो बेवहाय मुलाम्फा जादों ना लसथ' जायाखै मा जागोन अपसन नाम्बार सियाहाय जागोन बे कारेक्ट एन्साराहाय ना मुलाम्फा जादों जेरावहाय होमबा 25 जौखोन्दो मुलाम्फा जादों बेयावहाय ना बे जागोन होमबा दाना नेक्स्टआवहाय नाय the sum of 3 consecutive multiples of 7 is 357 the smallest multiple is एक्चुअलि बे कुइसनखौ सिगांनि भिडिअआवबो होखांबायमोन आरोबाव बेवहाय होनाय होफ्रामबावबाय जे मा होनदोङो बेवहाय मा होनना बुंदोङो जे 7नि मोनथाम फारि सानजाबगासिनि दाजाबगासिया बेसेबां दोङो मोनथाम होमबा जों हमबाय जे जोङो सिगाङाव मोनदोङो सानजाबगासिया बेसेबां 357 सानजाबगासिनि दाजाबगासिया ना 7नि मोनथाम फारि सानजाबगासिनि जेनाखि दाजाबगासै ना बे बेसेबां दोङो 352 अब्ला दुइसिन अनजिमाखौ दिहुननांगौ होमबा जों हमबाय बेवहाय अनजिमायाहाय हमबाय जोङो x माने 7 जों x जों सानजाबबाय
बिनि दाजाब गासै मोनदों 7x + 1 आरो मोनसेया मा जागोन होनबा 7x + 2 फारि अनजिमा होनना बुंदों। बिनि दाजाब गासै बेसेबां 357। दाना जोङो माखौ दिहुननांगौ नैबे दुइसिनखौ दिहुननांगौ। नाथाय दुइसिनखौ दिहुननाय लोगो लोगो जोङो नैबे गेजेरनिखौ दिहुनना लाग्रो। मानो जों मोनथियो जे गेजेरनिया मा जायो गर। गरखौ जों माबोरै दिहुनगोन जे दाजाब गासै होनाय दंखायो बेवहाय मोनबेसे होनदों मोनथाम होननानै बुंदों बेवहाय मोनथाम। होमबा गर दिहुननांगौ मा खालामनांगोन दाजाब गासैखौ माजों राननांगोन 3जों। 3जों राननाय लोगो लोगो बेसेबां जागोन बे 1 बेयावहाय 1 हरोबा मा जाबाय 3 जाबाय 27 27 बेसेबां जागोन बेयो 9 3 3 मा जायो 27। होमबा जोङो नैबे मा जाबाय 119 जाबाय 119 ना। होमबा दाना नैबे मोनसेया मा जागोन जिहेथु बियो 119 जाबाय होमबा नैबे मोनसेया मा जागोन दानिया मा जागोन स्निनि सानजाब गासै होनना बुंदों ना। स्निनि सानजाब गासै होमबा स्निनि न'खरनि मोनसे खमायनांगोन जोङो स्निखौहाय ना। बेवहाय 6 माइनास खालामनांगोन जोङो होमबा मा जागोन 112 एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार एयाहाय कारेक्ट एन्साराहाय ना। 10 नाम्बाराव दङ the degree of the polynomials 4x³ - 9x² + 4x - 7 is बर'आवहाय मा जागोन बियो बांबिदा 4x³ - 9x² + 4x - 7 नि डिग्रिया मिथिबाय डिग्रिया बेसेबां बेखौहाय सोंदों। बेवहाय नाय डिग्रिया माखौ लागोन बेवहाय जाय सोलायस्लु राशि बेवहाय सोलायस्लु राशिया मा दं एक्सनि जेरावहाय एक्सनियाहाय एक्सआव थानाय जेनाखि डिग्रि बियो जायनि डिग्रिया देरसिन बेखौनो मा होनना लानाय जायो बे बांबिदाबनि डिग्रि होननानै लानाय जायो। बेवहाय देरसिना मा एक्सनियाव सोलायस्लुनि डिग्रिया देरसिना मा जाना दं 3 जाना दं। होमबा बे पलिनमियेलनि डिग्रिया मा जागोन नैबेनियाहाय नैबे बांबिदाबनि डिग्रिया मा जागोन 3 जागोन। होमबा अपसन नाम्बार डियाहाय कारेक्ट एन्साराहाय। स' दिनै भिडिअ बेखिनियानोसै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। गोजोन्थों।